खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। चिराङाव सानै फलाना हाग्रा बिफाननो गावसोरखौ गथायदों। चिरां जिल्लायाव भारत भुटान सिमना मालबिथा ओनसोलनि मुलिचरण नार्जारिनि फिसाला आलु नार्जारि आरो आगुन नार्जारिनि फिसाला मरिसुन नार्जारि मोनहा हाग्रा बिफाननो गावखौ गथायो निसिमा दालाइसा एबसुनि नाजानायाव। थांनाय 21 आगस्तनि मोनाबिलि समाव रानिखाता रेन्ज हाग्रा मावख' चिरांनि डिअप ब्रह्मानन्द फातगिरिया फोरमायोदि मोनसे सा-स्नि सिखारि हानजानि गेजेराव सानैखौ हमनो हानाय उनाव फिन थांनाय मोनाबिलियाव सानै फलान गावसोरखौ गथायफैयो आरो हाग्रा बिफाना थाबावनाय सिखारिफोरखौबो गावसोरखौ गथायफैनो थाखाय खावलायबावो। ओरैहाय निसिमा दालाइ एबसुनिफ्रायबो फोरमायोदि जेब्लाबो समाज आरो आयेन बेरेखा हाबा मावनायखौ होबथाबोदों बेनिखाय आलु आरो मरिसुनमोनखौबो ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायना बिथांमोनखौ हांख्रायना लाबोना हाग्रा बिफाननिसिम रानिखाता रेन्ज मावख'आव गथायफैयो। बिथांमोनहा हाग्रा बिफानखौ खावलायोदि गावसोर गथायफैनाय सानै फलानखौ पुलिसनो गथायनो मोननाय नङा मानोना बावैसो सान सिगां नबेसर बसुमतारीखौ पुलिसआ बुथारनाय बायदि दा खालामथों आरो नबेसर बसुमतारीखौ गावथारनायखौ न्याय लुबैदों होनना फोरमायबावदों। बे समाव हाग्रा बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय हल्टुगाव डिभिजन प्रटेक्शन जों लोगोसे बिसमुरि गौरां रेन्ज हाग्रा बिफाननि मावसोमाफोरनि गोख्रों संदाननायनि एबा सिग्रोमनायाव मोनसे गिदिर जाफुंसारनाय जानो हादों। गोबां बिबाननि आयेन बेरेखा गंसे टाटा आइसार AS01 PC8717 नम्बरनि गारिजों बुंफबनाय सेरफां दंफांफोरखौ मैया फुंबिलि समनि 4 रिंगा समाव हमनो हादों। गोबां सेरफां दंफांजों बुंफबनाय गारिखौ कारिगाव साखाथिनि निउ बासबारि गामियाव हमनो मोननाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। हल्टुगाव डिभिजन प्रटेक्शन मावसोमा बिथांमोनहा हमनो हानाय सेरफां दंफांनि बेसेनखौ खमैबो 2 लाख रांनि होननानै मिथिहोयो। क'क्राझारनि सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजिया मोनसे गोजाम फसंथान होदों। बे गोजाम फसंथान CITआव माखासे रोखोमनि कर्सखौ होनाय जायो। बेजों लोगोसेनो CITआव मेगन गुनु नङै एबा लेखा रोङै बैसो जानाय सुबुंनो आलादा कर्स होनाय आरो बिसोरनो 4 निफ्राय 6 दाननि ट्रेनिं होनाय खामानि मावनो फोरोङो जाहाथे बिसोरो थांनानै थानायनि राहाखौ खालामनानै लानो हायो। बेबायदि सुबुरुतखौ आसामनि रायजो बेंगिरि गुलाबचान काटारियाया CITनो होदों। रायजो बेंगिरि गुलाबचान काटारियाया बुंबावदों दि बेनि थाखाय बैसोनि समायसीमा आरो सोलोंथाइ होनायनि समायसीमा थानो नाङा। खम लेखा रोंनाय सुबुंखौबो खामानिजों सुजाबफानांगौ जाहाथे बेवहायनि थागिबि सुबुंफोरा मोजां सुबिदाखौ मोननो हायो। थांनाय माखासे साननिफ्रायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै धरना होनाय जादोंमोन। मानोना भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माखासे जेंना गोनां हाबा मावदोंमोन। बेजों लोगोसेनो लाइस्राम लादु सिंहखौ एन्टि कारापसन आरो आसामनि गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स हानजाया हमदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। बिथाङा गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय इन्टारिम बेल लानानै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि हाबाफारिखौ मावगासिनो दंमोन। बेनि थाखायनो थांनाय 17 आगस्तआव एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा लोगो नांनानै 3 घन्टा खुद्रिसारदोंमोन। गुवाहाटी 6 माइलनि ससल ओनसोलाव। दायो बेनि थाखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि बेले-बेजेखौ नायबिजिरनो आसामनि रायजो बेंगिरि गुलाबचान काटारिया क'क्राझाराव दावबायफैदों। रायजो बेंगिरि गुलाबचान काटारिया बुंदों बड'लेण्डनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि बेले-बेजेखौ नायबिजिरनो नायबिजिरग्रा हानजा दानाय जाबाय। जुदि नायबिजिरनायाव दायनिगिरि मोनोब्ला प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ साजा होनाय जागोन। 23 आगस्त मोनाबिलि 6 रिंगासिम फरायसालिया खुला थागोन। मोनाबिलि 6 रिंगासिम खुला लाखिनांगोन फरायसालिखौ। मख'नो गोनांदि इसर'आ अखाफोरनि सायाव बिजिरसंनो दैथायहरनाय चन्द्रायान-3 मोनाबिलि 6:04 रिंगायाव अखाफोरनि बिखायाव आगान होगोन।
चंद्रयान-3 नि अखाफोराव आगान होनाय नुथायखौ फरायसाफोरनो दिन्थिनांगोन। इउट्युब, इसर'नि फेसबुक पेज, डीडी नेशनेल टीवीआव बेलासि 5 रिंगानिफ्राय लाइभ नुनो मोनगोन। चंद्रयान-3 नि अखाफोराव बाग्लायनायखौ फरायसाफोरनो दिन्थिनो मोनाबिलि 6 रिंगासिम खुला लाखिनो बिथोन होदों रायजोनि सोलोंथाइ बिफानआ। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।